कहाँ? यही बगल में, सोना आंटी के घर तक। नो, बाहर जाना अलाउड नहीं है। वाह, दिन भर घर का काम करो और शाम को 5 मिनट बाहर भी मत निकलो। आज से, अभी से 24 घंटे ये रिमोट आपका। ओ मेरा बेटा। बलिदान देना पड़ेगा कोरोना को जो हराना है। ये हैं हमारे देश के कोरोना वॉरियर्स। और आप? फ्रेंड्स, नजर रखना अपनी मम्मी पर। बनो कोरोना वॉरियर्स। हाय जतन हामबाय दिनै 31 तारिख मार्च जतननो बैलानो फुंकाहाम दिनै आं हायनो साख्लाय नांफिखा तमनबा हिंखे ताउफन टिप्रावो कोरोना भाइरास नि कोनो पॉजिटिव मानजायाखो आमो बेलाइसनि बागै काहाम अजरावो जों जत्तनो बेलाइ हवाना मा सोंसा सिनि जत्त टिप्रा साताखौ भुरावनो आं खाबाय खुबाय कबग अजरा जों पल्टिस खायनानि कोनो जरा गरै जों जत्तनो जों बाक्साखे मानायनाय दिनै जों सरकार हयते गोबां स्टेप नाय दंगो जों साइमानो सारा भारतबर्षर इवन सारा विश्वगो बेलाइखोनो रां पैसानि इकोनॉमिकनि बेलाइखोनो क्राइसिस जोङै दंगो बनि बागै जों दिनै जत्तनो जों मासुबालायनाय जतन जों यागमा फलगलायनाय बादि जों जत्तनो सुरिलायनाय जोंनि इसोरनो कायतनो अजरा बेलाइ जरा हामिया दिनै जों जोंनि त्रिपुरा सरकार हयते जों जत्त स्टेट गभर्नमेन्टनि जोंनि मिनिस्टार बाय जों काउसलाय दंगो आंनि दिनै काहु सावका आसामनि मिनिस्टार बाय ते जोंनि दिल्लीनि मिनिस्टार बाय ते तेलेंगानानि हायद्राबादनि केरालानि बेंगालुरुनि गोबां मानसिनि मुम्बाइनि आरनि मिनिस्टार बाय जों आरनि एडमिनिस्ट्रेशन बाय जों जवाजोगनारि दंगो आबनिबा आं जतन कयनाय जे जाफानाव तंथुं नर कोनो अजरागो मुभमेन्ट खायदि गरायफोरा ताखायदि तेबो जे मानसाक आरो गाना गादिनि पुलिस स्टेशन तेरने डीएम एसडीएम बराय मालायदि कक्सलायदि जों जतन साहरजाक किन्तु जों अबन साना मुसुगो ता हठात क्लाय जों जेकुनु समाय समाधान खायमैया ते कयदिन नांनाय जतन अब सेटेलमेन्टनि बागै जों जत्त मिनिस्टार बाय जों सालाय दंगो बनि बागै आं कयनाय जत्तनो किसा ताबो जों जरा कष्ट मालायनाय जों जेकुनु सामं तानानै हटाके सामजारमाया अब अफिसियेल बेपार दिनै जों बाहायनो जोंनि स्टेटआव जोंनि मन्त्रि सभा जों केबिनेट जों आटक दंलायगो जों बाहाय ख्लायगै जोंनि बराव गोबां हाजार हाजार ताबो फातारक जाजाक बेलाय बिरमान माइ दंगो बेलाय कष्ट माइ दंगो बरावनो जों बाहाय ख्लाय जों सुबासो खायनाय अबनि बागै जों बार बार जों कक्सलाय दंगो दिनै जों हायनोहाय जोंनि मन्त्रि सभा जोंनि केबिनेट जों मिटिं खालायनाय जों जत्तनो तैनो अम कक चापलायनाय आबाद आं कयनाय जत्त फादार दंनाय रक न किसानि रक दज्ज दंलायदि जत्तनो सुरिराय दंलायदि दिनै नरक कोनो जेकुनु सामंनो जों हटाके सामजारमाया जों तुरुक तुरुक सां माख्लायलायनाय ते तिप्रावो हायनो गोबां मानसि बराव रक गोबां मासे मावनो आं दंखा बरन बाहायनो जों जे मानसाक जों साहाय्य खालाय दंगो दिनै कक्से साना मुसुगो मास मुसुराय रक दिनै फेसबुक रगो दिनै व्हाट्सएप रगो हायनो उल्टा पल्टा कक सालायो जेकुनु सामन सरकारनि रां अब केबो मारमिया अब थ्रु एसडीएम थ्रु डीएम हाके खरस खायजागो किन्तु मास मुसु बराव रक कुनु सियागै कक सालाय दंलायगो जों साइमानो जों बाहायनो बर' मनुष्य जों वान्स हय दंगो नों जुदि सामन काहाम खायखांग्लाय नों दीर्घ दिन जों नों बबे काम हिंजानाय नों हामजा सामन खायखांग्लाय अबयस्सै बर' रावनो बिचार खायनाय पाब्लिक साइमानो पाब्लिक तासो बुक आलिया ताबक जत्त पाब्लिक रक ताबो कन्सियास दंगो जत्त सिकित दंगो आबन बागै हायनो हाय जों कक कट कट सामानि कक उल्टा पुल्टा सामानि आबनो तासलाय जादि अजरागो बेलाय क्राइसिस अजरा बेलाय बिरमान जों जत्त थामसा खालायै जों खा बाक्सा खालायै जों साहित्य माख्लायनाय तेबो जों इसोरनो जों कायतनो जों अजरा सुरिना दरकार आरो बां जत्तनो कयनाय
फायदि जों जत्तनो बाक्सा खालाय खाबाक्सा खालाय जों सामों तांलायनाय हामबाय खुलुमबाय खिया बेलाइखिनो हामबाय त्रिपुरि खरां नाय तंनाय ताखुते बुकुक सोनो सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखांखे दातिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सकां भिडियो नरक नुगना बगै अबनि बगै ता माखने भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमनि लगे लगे न काइसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमनि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सकां नुगाना अबनि बगै बेलाखनो हामबाय नाय तंदि